फिसाया उखैबा बे गाबो अब्लासो बिमाया मिथियो आंनि फिसाया ओंखाम उखैबाय होननानै। थिग बेबायदिनो जोंनो बर'लेण्ड नांगौखौहाय जों बुंबाय थायाब्ला बे मालाबाबो जाफुंनाय नङा। मानोना बुहुमावहाय मोनसेबो बिदि जाथि गैया जे गावनि मोनथायखौ डिमान्ड खालामनायावहाय 5000 जन बुथारजानाय बिदि एग्जाम्पलखौ जों नुफेराखै। दिनै 9 आगस्ट दिनैनि साना जोंनि थाखाय जोबोद स्पेसियेल। मानोना इउनाइटेड नेसननिफ्रायनो बेखौहाय डिक्लेयार होखानायखा बे 9 आगस्टआ इन्डिजिनास डे हिसाबै। माने बुहुमनि गासैबो इन्डिजिनास मानसिफ्रा बे दिनैनि सानखौहाय गाजा गोमजायै फालियो, गावनि कालचार दिन्थियो, गावनि राइट्सनि थाखायहाय बिदिनो आवाज होयो, खोथा बुङो। ओमफ्राय थिग बेबायदिनो जोंबो देग्लाय प्रथमबारनि थाखाय इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसाम आरो लोगोसे अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसन जों जयैहाय देग्लाय जोंबो बेवहाय क'क्राझाराव खुंदों। जोंनि प्रग्रामा फुङावहाय जोङो डिसि अफिसाव थांनानै मेम'रेन्डाम मोनसे साबमिट खालामदों आरो बे मेम'रेन्डाम साबमिट खालामखांनायनि उनावहाय जोङो रेलि खालामबोनानैहाय नैबे निर्बाना गार्डेनावहाय जोङो दा अपेन सेसनखौ खालामसिगोन। ओमफ्राय जोंनि जेनाखि मेम'रेन्डाम बेवहाय जोङो मोनब्रै डिमान्डखौ लानानै होदों। मोनसेया जाहैबाय बर'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय, मोनसेया जाहैबाय ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि थाखाय, मोनसेया जाहैबाय ट्राइबेल बेलेन्स ब्लकआव थानाय जेसेबांनाखि इलिगेल इनक्रचारफोर दं बिसोरखौ इभिक्सन खालामनायनि थाखाय, आरो मोनसेया जाहैबाय फरेस्ट डुवेलार्स एक्ट जायखौनाखि नाम मात्रल' एक्ट खिन्थु दाबो बहुद नन ट्राइबेलफ्रानो इलिगेल इनक्रचार जानानै दं बे फरेस्ट लेण्डआवबो। दा बेनिखायनो जोङो दिनै बे मेम'रेन्डामनि दारै भारत सरकार आसाम सरकारखौ डिमान्ड खालामो जे गोख्रैनो बेफोर गासैबो आयेनखौहाय आखरे आखरे मावफुंजोबनांगौ होननानै। लोगोसे जोङो जिहेतु अल बड' एक्स भलन्टियार फर्स आरो इउटिअआ ज'यैहाय बर'लेण्डनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। दा बे हिसाबै जोङो दिल्लीयावहाय खनब्रै थांबाय, खनब्रै थांनानै जोङो मेम'रेन्डाम हैबाय। मेम'रेन्डाम हैखांनायनि उनावहाय जोङो मोजां रेसपन्सखौ मोनदों। नाथाय जोङो दाबो हम मिनिस्टार, प्राइम मिनिस्टार बिथांमोनखौ जोङो एपइन्टमेन्ट मोनथ'वाखै आरो जोङो मिथिगौ बिथांमोना थाबैनो जोंनो बे एपइन्टमेन्टखौ होगोन। ओमफ्राय लोगोसे बेखौनो जोङो खावलायनो गोसो रायजोफोरखौ दे नोंथांमोना जोंनि बे मोननै हान्जाखौ सापर्ट खालामनांगौ, जाहाथे नोंथांमोननि आशीर्बादजों नोंथांमोननि बोरजोंहाय जोंनि जेनाखि सिमां, जेनाखि बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि सिमां, जेनाखि बर'फोर 20 लाख बर'फोरनि सिमां बियो जेन मोगथाङाव जाफुङो आरो बेनो जाहैबाय जोंनि बर'लेण्ड सेपारेट स्टेट। आरो बे समाव सारमोनहा रायजो राजानिफ्राय आरो सरकारनिफ्राय माबायदि थुलुंगानायखौ हास्थायो? रायजो राजानिफ्राय बिसेस करि रायजो राजाफ्रा जोंखौहाय सापर्ट खालामनांगौ, जोंखौहाय बोर होनांगौ, जोंखौ हायोबा फाइनान्सियेलि मदद खालामनांगौ। ओमफ्राय आरो भारत सरकार, आसाम सरकारखौहाय जोङो डिमान्ड खालामदों। मानोना बुहुमावहाय मोनसेबो बिदि जाथि गैया जे गावनि मोनथायखौ डिमान्ड खालामनायावहाय 5000 जन बुथारजानाय बिदि एग्जाम्पलखौ जों नुफेराखै। नाथाय जोंनि बर'नि खेथ्रआव जादों जे बर'फ्रा जोङो 5000 जन थैदों, मुंख्लं जानानै थांबाय। नाथाय दिनैसिम जोंनि जेनाखि डिमान्ड बर'लेण्ड बे जाफुङाखै। बेनिखायनो जोङो भारत सरकारा जिनाखि प्लेन लागासिनो दं, भारतनि गुबुन गुबुन हादर आरो गुबुन गुबुन रायजोफोरखौहाय फिसा फिसा बुखावनानै फिसा फिसा स्टेट बानायनो नागिरदों, बेयाव जेन जोंनि बर'लेण्डआबो हाबफायो आरो जोंनोबो जेन बर'लेण्ड सेपारेट स्टेटखौ होयो। आसा फैगोन समाव सार नोंथांमोना जेनाखि आलारा बर'लेण्ड जेनाखि सोरजिनो थांगासिनो दं, दा बेखौ मा रोखोम स्पिरिटआव नोंथांमोना खामानि मावगोन? बेयो जोङो अलरेडि जोंनि स्पिरिटआथ' बै समनिफ्रायनो दंखायो। माने जिहेथु जोङो फ्रायानो बैसो बारलांनाय मानसि जाबाय, एबभ 50 जाजोब्बाय जोंनि मानसिफ्रा। दा जोङो बै सिगां जेरैबायदि स्पिरिट दंमोन जोंना स्पिरिट दं, नाथाय जोंनि देहाफ्रासो सलिला। जेनेबा खायफाना सलियो, खायफाना सलिला। ओमफ्राय दा जोंनि जेनाखि बर'लेण्ड दिनै जाफुङोबा, बर'लेण्ड स्टेट जुदि जाफुङोबा बेखौहाय जायफ्रा खुंनानै दङ बिसोरनो खुंथों। जोंनि थांखिया जाहैबाय जोङो बर'लेण्ड सेपारेट स्टेटखौ लाबोनानै होफैनो हायो नामा होननानै जोङो बे आन्दलनखौहाय खालामजेनदों।
आच्चा सार जोंनि बर'नि गासै गिदिर गिदिर इन्टेलेक्सुयेल बिथांमोना दिनैनि दिनाव बुंगासिनो दं जेब्लासिम आलादा बर'लेण्ड रायजोआ बर'फोरनि गेजेराव जाया अब्लासिम खुनु सान्थि गैया आरो खुनु डेभेलपमेन्टआ माने जानाय नङा होनना बुङो दा बिनि सोमोन्दै सारा मा बुङो? एकदम नंथारगौ एकदम बे 100% राइट मानोना दिनैहाय जों बिटिसि मोनब्लाबो नोंथांमोना मिथिखागौ जोङो 40टा डिपार्टमेन्ट मोनबाबो मोननै डिपार्टमेन्टखौ जों मोनाखै बे जाहैबाय हम आरो फाइनेन्स बे मोननै पावार गैयिनि थाखायनो जोंनि जेनाखि बिटिसि खुंथायाव थाग्राफोर जायफ्रा बिटिसिखौ खुङो बिथांमोना जोबोद खस्थ' मोनो थिग बिनिखायनो जोङो सानो जे बर'लेण्ड सेपारेट स्टेटखौ जोङो नांथारगौ जेन जोङो गावनि मानसिफ्रानो मोजाङै जोङो खुंनो हायो आरो जोंनि जे बर' रायजो राजाजों लोगोसे बे बिटिसि ओनसोलाव बर'लेण्ड ओनसोलाव थागोन माखासे बे गुबुन हारिफोरखौबो मोजाङै नायनो हायो दा बेखौनो जोङो आसा खालामो आरो मिजिं थियो। आरो दिनैनि दिनाव खोनानो मोनदों सार नोंथांमोननि जेनाखि आफाद बे आफादफोरजों लोगोसे दिनै गोबां आफादफोरा नोंथांमोनजों लोगो जानानै माने जेनाखि आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनो थांनायाव गोबां हेफाजाब होगोन होननाय खोनादों दा बेनि सोमोन्दै सारा मा बुङो? जोंथ' बयखौबो वेलकामखा माने जोङो बै डेलिमिटेसन समावबो जोङो 11टा संगठन लोगो लानानै खामानि मावदोंमोन थिग बेबायदिनो जोङो जोंनि बर' हारिनि जेसेबांनाखि संगठन दल संगठनफोर दं जों बयखौबो वेलकाम खालामो जोंनि जिनाखि थांखि जोंनि जिनाखि आन्दलन खालामनाय बहुजेन बिथांमोनाबो मदद होयो आरो जों फोथायो निस्सय बिथांमोनाबो जोंखौहाय मदद होगोन। आरो नोंथांमोना सानो थारैनो बड'लेण्डआ मोगथाङाव जाफुंगोन? निस्सय बे जाफुंगोनखायसो जों ओंखारदों मानोना मोनसे खोथाखौ जोङो गोसोआव लानांगौ बिमाया फिसाया उखैबा बे गाबो अब्लासो बिमाया मिथियो आंनि फिसाया ओंखाम उखैबाय होननानै थिग बेबायदिनो जोंनो बड'लेण्ड नांगौखौहाय जों बुंबाय थायाब्ला बे मालाबाबो जाफुंनाय नङा थिग बेनिखायनो जोङो स्रि जुरि थायोबा जोङो बड'लेण्डखौ मोननाय नङा आरो बेबायदि आवाजखौहाय जोङो होबाय थानांगोन जेरैहाय आं बुंखानाय बादि जेरै फिसाया उखैला गाबो थिग बेबायदि जोंबो गाबबाय थानांगोन आरो बे आवाजखौहाय थिखांबाय थानांगोन।